खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो आंनि केकेलाय बड' रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। दानिया फै जोङो दिनैनि मोननैसो खौरांखौ खोनासंनानै लानि। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव दङ आरो सोमोनांथाव खौरां थागिबिफोरनि थाखाय मोनसे खैफोदाव फैगोन नामा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। भारताव गोदान राष्ट्रपति जानाय लोगो लोगोनो गासै भारताव 16 हारिफोरखौहाय एसटि सोसननायनि थांखि लानाय जादों आरो आसामाव मोन 6 हारिफोरखौ एसटिपि सोनो थाखाय थि खालामखाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेखौनो स्रा खालामनो थाखाय 25 जुलाइआवहाय आसामनि गिबि मन्त्रि कनफारेन्सआवहाय सावरायनाय जागोन एसटिपि खालामनायनि सोमोन्दै। बेयावहाय थाखानाय एसटिफोरा खहा जागोन नामा बे मोनसे सोंलु फैदों। आसाम फिसारि डिपार्टमेन्ट कर्परेसन एबा ना फिग्रा डिपार्टमेन्टआव सा 27 अफिसारफोरा मोनसे गिख्रंथाव आरो खैफोदाव दं। मानो होनोब्ला बिसोरो गावसिनि गासै मावनायनि रिपर्टफोरखौ 28 जुलाइसिमावहाय रोखायै होआब्ला बिसोरो साख्रिनिफ्राय दिहुनजानो हागौ। बे बाथ्राखौ हाइलाकान्दियाव दावबायनाय समावहाय ना फिग्रा मन्त्रि परिमल चक्रबाइद बिथाङा बुंदों। बेनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनो गासै बे ना फिग्रा डिपार्टमेन्टआवबो केलेंकारि जानानै दङ होननानै। वेस्ट बेंगल एबा सोनाब बंगआवहाय सासे मन्त्रिखौहाय एरेस्ट खालामनाय जाबाय। साख्रि सोनायनि मुङावहाय 20 कौटि रां लानाय एबा एसएससि जब स्किमनि दायावहाय हमनाय जादों। बेखौहाय इनफर्समेन्ट डाइरेक्टरेट हान्जाफ्रा हमदों होननानै मिथि मोननाय जादों। भारताव गिबि खेबनि थाखाय गेदेरथार खामानि मावजेनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। फोरोंगिरि सोसननो नागिरनायनि सायावहाय बे रां जाख्ल'नायनि दायावहाय बेखौहाय एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै स्रा मिथिनो मोननाय जायो। मोनसे बर' हारियाव जाफ्लेबाय थानाय खौरां। सासे आइजोआ गावनि फिसाय आरो फिसालाखौ गारनानै खारलायबाय। गावनि 12 बोसोरनि सासे गथ' दंखायो। बेनो सासे सेंग्राजों खारनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय खासियामारि रामदेवनि। बेनि आइजोनि मुंखौहाय काकलि बसुमतारी मिथिनो मोननाय जादों। सासे खासिनाला बलमजरानि गानजा फाग्ला मुंनि सासे सेंग्राजोंहाय खारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। फिसायनि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय मंगलबारावनो कुसुगावआवहाय इउक' बेंकनिफ्राय 18,000 रां बख'खांनायनि उनावहाय बेनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जायो। दा फनजों सावरायनो मोननाय जाबाय। गावखौ दानागेरखै सिन्था खालामनो नांला होननानै फिसालानि मबाइलाव फन हरदों आरो मेसेज हरदों होननानै बुंदों। दा बिसोरो बेंगलराव दङ होननानै मिथिनो मोननाय जायो। बिनिखायनो न'खरनि सुबुंफोरा फैफिनजानो लुबैदों। सोरबाफोर नुयोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। 6004468377 बे नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों बिसाज्ला गितानजल बसुमतारीया आरो फिसाय प्रितिश बसुमतारीया। बिसोरनि न'आ रामदेवआवहाय। मोनसे सोमोनांथाव खौरां। मुलुगनि 4थि धोनिसिन आदानि ग्रुपआ स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय 14,000 कौटि रां धार एबा लन बिदों। सासे एथ' गिदिर धोनिया एसेबां बुरजा रां दाहार बिनाया सोमोनांथाव खौरां होननानै बयबो सावरायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। ना गुबुन हादरावसो खारलांनो थाखाय थांखि लालायबाय नामा बेबो होननानै बेखौबो सोंथि फैदों आरो बेबायदिनो गोबां सुबुंफ्राबो रां दाहार लानानै बेबायदिनो सरखारनावहाय आरो बेंकफोरावहाय निमाहा बिनानै थानायखौ नुदों। बेबायदिसो खालामनो थाखाय थांखि लालायबाय नामा एथ' गिदिर धनि सुबुङा होननानै गोबां सुबुंफोरा सावरायसो गारदों। बे रां दाहारखौ गुजरातआव मोनसे कारखाना लुनो थाखाय बे रां दाहारखौ बिनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।